हेलो रायजोफोर खुलुमबाय गिबि गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौहाय आंनि बे RBTJ चेनेलावहाय आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय। तो रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङै दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला उइदाउट स्किप जोबजासिम नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानै। तो रायजोफोर आङो जेरैबायदि नोंथांमोनखौ खावलायदोंमोन मैयानि समावहाय तो नोंथांमोना बे रोखोमैनो हयथ' मैयानि समावहाय मोजाङै मोजां गावनि बेसेन गोसा आसि थाइसेनि जे भट थुनाय बेखौ मोजाङै मोजां थुनानै बारग'हरबाय होननानै आं आसा खालामबाय। आरो लोगोसे जोंहा फैगासिनो दंबावो जे क'क्राझार 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव जोंहा जानो फैगासिनो दंबावो। दा बाहायबो नोंथांमोना सानै हयै जोंनि बे क'क्राझार 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि जे भटार रायजो राजा बिथांमोना मोजाङै मोजां होगोन बेखौ आं आसा खालामबाय। तो रायजोफोर दिनैनि समावहाय आङो गोबांथार रायज्लायनो बा गोबांथार बाथ्रा बुंनो आङो भिडिअखौ खालामाखै। खालिबोल' आं बेखौ बुंनो लुबैदों जे नोंथांमोना दिनैनि समावहाय थारैनो निउस मिडियाफोराव बा नेशनेल निउसफोराव नायनानै नुदों जानांगौ जे सोरगिदिं दिनैनि समावहाय माने BJPआ बेसेबां गाहायाव थांगासिनो दं बे बाथ्राखौ आरोखि। तो बिनि थाखायनो आं दिनैबो बुंबावगोन जे नोंथांमोना BJPनि जानानै माब्लाबाबो भट होनाया नोंथांमोननि थाखाय मोजां लैखोन नङा होननानै आं बुंगोन। मानोना नैबे फैबाय थानाय समावहाय जे BJPआ सेन्ट्रेलाव सरकार थागोन थाया बेखौ जेबो गेरेन्टि गैया। मानोना BJPनि माखासे सापर्टारफोरा लासै लासै खमायनायनिफ्राय खमायलांनायखौ जों नुनो मोनदों। नोंथांमोना दिनै आसाम स्टेटआवनो नायदो जे मा जादों। आगुनि जे जोंहा केन्द्रीय मिनिस्टारमोन बिथाङा दिनै मा बाथ्रा बुंदों जे गावनि दायनि थाखायनो BJPआ भुगिनांनो गोनां जानो हागौ बा रायजोफ्रा साफ्रोमबो बुजिबाय नंखाय बाथ्राखौ बुंनानै लाब गैया दिनैनि समावहाय बेखौ सिमान लानांगोन होननानै डाइरेक्ट बे बाथ्राखौ बुंदों बिथाङा। दा बिथांखौ बेबायदि बाथ्रा बुंनायनि थाखाय हयथ' पार्टिनिफ्राय एरख'नोबो हासिगौ आरोखि। नोंथांमोना अमिया निउसफोराव नायनानै हयथ' नुखाबायबो जानो हागौ बेखौ आङो गोदानै भिडिअ क्लिप होला। बेनिफ्राय जोबथारनायाव आं नैबे बाथ्राखौल' नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों जे नोंथांमोना जे बुंबाय थायो प्रमद बर' सार बिथाङा जेबो उन्नतिनि बा जेबो डेभेलपनि खामानि मावनो हायाखै बा जेबो मोजां खामानि मावनो हायाखै बा UPPL सरकारा जेबो मावनो हायाखै होननानै। नाथाय दिनैनि समावहाय नोंथांमोना नायदो जे प्रमद बर' सारा बेसेबां खामानि मावदों। दा बेखौ नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायनानै लागोन अब्ला बुजिनो मोनगोन जे प्रमद बर' सारा बेसेबां खामानि मावदों नङा होमबा। तो फैदो बिदिबा जेसेबां जोंनि हा दङ गासिबो हाया डिजिटाइज जाजोब्बाय। नोंथांमोननि लेखाया न'आव था नोंथाङा खै बिगा हा दङ मा दङ कम्पिउटाराव बुबानो दायो मोनजोबगोन। बैसोमुथियाव थांनानै बैसोमुथि होननाय मोनगोन गुगोलाव मबाइलाव थाङोबा बे मबाइलाव गुगोलाव थांनानै बैसोमुथि होनना लिरना होबानो जाबाय। होमबानो फैगोन बेवहाय मा होनांगोन नोंनि नामखौ लिरना हो गामिखौ लिरना हो लोगो लोगो डाक नाम्बार पाट्टा नाम्बार फैजोबगोन। आरो कुनु मण्डल अफिसाव थांनाङा जमाबन्दी कपिया बेवहायनो माने मोजाङै दाइल माबा खालामना होबानो सोना होबानो माबाखौ नाम्बारफोरखौ बेयाव प्रिन्ट खालामनो हागोन लोगो लोगो जमाबन्दी कुनु मण्डलनि उन खारनो नाङा। मैं एतिया 1000 जनमान एम्फौ फिसिग्राफोर दङ बिसोरजों आङो डाइरेक्ट फनाव रायलायहरो कम्पिउटाराव नायनानै 3 केजि फानखो ना 4 केजि फानखो फिथिबखौ डाइरेक्ट रायलायहरनो हायो। बे बेबस्थाखौ खालामनाय जादों। आरो 3 मासनि उनाव जेसेबां आबादारि दङ बबे आबादारिया मा माइ मावदों ना बेसर मावदों ना फाथो मावदों ना मा मावदों बिनि न'आव फैयालासिनो बाहेरनि मानसिफ्रा कम्पिउटाराव नायनानै खोन्थाजोबनो हागोन। सुरेन मोसाहारिया 4 बिगा लेमन गायदों, उमुक बसुमतारिया 10 बिगा जोसा माइ गायदों। बे डाटाखौ गासैबो खालामजोब्बाय जोङो। तो रायजो राजा नोंथांमोना बे ससे भिडिअ क्लिपखौ नुनानै हयथ' बुजिबायबो बा मिथिबायबो नङा होमबा बिथाङा मा खामानि मावदों। दा बाहाय आङो दुनाय जे बुंबावनांगौ होननानै आं साना। थारैनो बेबादि दिनैनि समाव जामारबाय नामा हयथ' जामारबायबा आंहा बाहाय बुंनांगौ गैया। खोब मोजां जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय बा समस्त जोंनि BTR ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय जायखिजाया हारिसायानो जाया मानो बयनिबो थाखायनो माने बेयो मोजां मोनसे मोजां खाबु होननानै जों साननानै लानांगोन आरोखि। तो नोंथांमोना बेखौ ट्राइ खालामनानै नायदो जुदि बेबायदि नंमारगौ नामा जे जोंनि आबाद फोथारफोराव जों मा मावदों बेखौ थारैनो नुनो हानाय केपासिटिया जोंनाव फैमारबाय नामा बेफोरखौ नोंथांमोना
ट्राइ खालामनानै नायनायदो आरो बिथांखौ दिनैनि समाव बुंनो थाङोब्ला बिथाङा अनलाइननि गासैबो खामानिखौनो दिनैनि समाव मावनानै होजोब्बाय बा गुगोलनि जाखिनि मावनांगौ खामानि दंमोन बेफोरखौ मावनानै होजोब्बाय अब्ला नोंथांमोना माखौथो मावाखै होननानै प्रमद बर' सारखौ दुसिबाय थायो बा बुंबाय थायो थ' रायजोफोर आङो बेखिनि भिडिअखौनो नोंथांमोनजों सावरायनो बा रायज्लायनो होननानै खालामनाय जादोंमोन थ' नोंथांमोना मा सानो बिनि सायावहाय कमेन्ट खालामब्लानो जाबाय स' भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'नोसै स' थेंक इउ फर वाचिं जे बर' हारिमु